हाया ओरैबो हाया जानानै दङ। फिसा हिनजाव सासेल' फिसा हौवाबो गैया जोंहा। किडनी स्टन आरो ब्रेन स्ट्रकजों भुगिनांनानै दं सुरुपेरा गामिनि जौस्रां बसुमतारिया। किडनी स्टन जादों मोननैथिंबो, ओमफ्राय खर'आवबो ब्रेन स्ट्रक जादों, ओमफ्राय दा बेखौ अपारेसन खालामनांगौ। ओमफ्राय फैसानि आंखाल जादों, दा न'आवबो रावबो खामायग्रा गैया नालाय। तामुलपुर जिल्ला आमबारि सुरुपेरा गामिनि जौस्रां बसुमतारिया किडनी स्टन आरो ब्रेन स्ट्रक बेरामजों भुगिनांनानै दं। थांनाय दान मोननैनि सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनांदों जौस्रां बसुमतारिया आरो गावनि बे बेरामखौ फाहामनो थाखाय गुवाहाटी GNRC हस्पिटालावबो फाहामथाय लाबाय, नाथाय गोबां रांनि खरसा जालांबाय। अब्लाबो दासिम मोजां थासारियाव फैयाखै जौस्रां बसुमतारिया, जायनि गोहोमाव दा रांखावरिनि आंखालजों भुगिनांबाय जौस्रां बसुमतारिनि नखरा। बिनिखायनो गावनि आंगो बिफाखौ बे गोब्राब बेरामनिफ्राय फाहामथाय होनानै रैखा खालामनो थाखाय रायजो राजाफोरजों लोगोसेनो तामुलपुर बिधानसभा बियाबनिफ्राय गोदानै MLA महरै सायख'जानाय बिस्वजित दैमारिखौ रांखान्थियारि मदद होनो थाखाय खावलायदों जौस्रां बसुमतारिनि फिसाजोआ। ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरो, गासिबोखौबो जि रां अनसुंथाइ थाइसे थाइनै हरनो हायो देहा फाहामनायनि थाखाय मदद जायो। सारमोननिफ्राय थाइसे थाइनै हरगौबा सानो आरो आङो। बिनिखायनो जौस्रां बसुमतारिखौ मोजां फाहामथाय होनानै गोग्गो देहायाव लाबोनो थाखाय रायजो राजाफोरा नैबे एकाउन्ट नम्बर 3514181978 आरो IFSC SBIN 0009147 एकाउन्ट नम्बराव जा एसे हायो मदद खालामनो हागोन आरो 6901847740 मबाइल नम्बराव सुराद लानो हागोन। सोलिनानै दङ, जेबो थाखा फैसा थाइसेबो गैला, जानाय फारसेथिंबो थेखा जानानै दङ। दा रावबो होफैग्रा गैया, नायग्रा गैया जोंखौ। बेमारसो नायनो ना न'खरनि जानाय लोंनायसो नायनो, ओरैबो हाया जानानै दङ। फिसा हिनजाव सासेल' फिसा हौवाबो गैया जोंहा न'खराव। रावबो जाथि बाहागियाबो गोनां गैया, गासिबो गैयि गोजा। मदद होनो हानायानो गैया बाहाय बाहागियाबो। सरकारनि फारसे आं मददखौ लुबैदों, थाइसे थाइनै बिस्वजित सारमोननिफ्राय थाइसे थाइनै हरगौबा सानो आरो आङो। किडनी स्टन जादों मोननैथिंबो, ओमफ्राय खर'आवबो ब्रेन स्ट्रक जादों, ओमफ्राय दा बेखौ अपारेसन खालामनांगौ। ओमफ्राय फैसानि आंखाल जादों, दा न'आवबो रावबो खामायग्रा गैया नालाय। बाबाल' हारसिंल'मोन। दा बिस्वजित दैमारि सारखौबो खावलायहरो रां एसे एनै हरगोन होननानै, आरो रायजो राजाफोरखौबो खावलायहरो एसे एनै अनसुंथाइ हरगोन होननानै। दा न'आवबो खामायग्रा गैया, बाबा हारसिंल'मोन। ओमफ्राय सिगां बाहेरायाव थानाय समाव जि एसे एनै खामायोमोन, बेफोरो गावनि बेमारावनो दा सिगां मावनाय समावनो थांजोब्बाय आरो। दा ओमफ्राय न'आवबो खामानि मावग्राया रावबो गैला, दा बाबायाबो बिदि बेमाराव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय दा रायजो राजामोना अननानै हरदो। जानायाथ' एप्रिलनि 14 थारिखआवनो जादों, दिनै मास मोननैयानो जासिगोन। खालामनांगौ किडनि मोननैखौबो। सिगाङाव बहाबा दिन्थिखांबायमोन नामा? सिगाङाव केरेलायाव थानायावहाय जादों बियो। बेमारा ब्रेन स्ट्रक जाग्रोदों फार्स्टआवनो, ओमफ्राय दा न'आव लाबोबाय, खुनुरुखुम न'आव लाबोनानै दा अपारेसन खालामनांगौ किडनि मोननैखौबो। ओमफ्राय गल ब्लाडारावबो दङ। बबे मेडिकेलाव नोंथांमोना बे नोंस्रा जे बाबाखौ दिन्थिखो? सिगाङावथ' केरेलायाव थानायाव कटियाम मेडिकेल कलेजाव देखायदोंमोन ब्रेन स्ट्रक जानाय समाव, ओमफ्राय दा माबायाव गुवाहाटीयाव GNRCआव देखायदों। आङो बिस्वजित दैमारि सारमोनखौबो रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आंनि बाबानि समाव खैफोदनि समाव रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आरो खाथि खालानि रायजो राजा आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरो, गासिबोखौबो जि रां अनसुंथाइ थाइसे थाइनै हरनो हायो देहा फाहामनायनि थाखाय मदद जायो। आरो बाहेरायाव थानानै लेबारसो मावोमोन।
न'खराव सोर सोर दं नोंसोर साबेसे? न'खराव दा बाबा आं आरो आइल'सो दं। जिहेथु नोंस्रा जि बाबा बे बेमाराव गोलैनानै दङ दा न'खराव माबायदि सोलिदो? न'खराथ' दा बुहुत गाज्रियाव सोलिनानै दं, खामायग्राबो गैया नालाय, हा हुबो गैया, फारसेथिं ओमफ्राय बाबाया बिदि जानानै दङ, गाज्रियावनो सोलिदों दा। बेसेसो खरस थांदों? दाथ' 1 लाखसो बिदों, ओमफ्राय दा बेसेबाङानो जमायानो गैया, थाइसेबो गैया।